गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ गोदानथ' नंला 4 मास सिगाङाव मोनसे बेनि सोमोन्दै भिडिअ बानायदोंमोन आरो बाहाय गोबाङानो कमेन्टआव सोंहरदोंमोन कमेन्टनि रिप्लाइफोरखौ हरनाय जायाखै एबा कमेन्टनि बुंनाय खोथाफोरखौ लानानै दिनै आं बे भिडिअखौ फारियै दिनै बानायफिननो सानदों। बे भिडिअनि गुबै थांखियानो जाहैबाय जाय बिफांखौ गायोबा जोङो पार केजि दिनै नोंथांमोना गुगोलावबो सार्च खालामनानै नायनो हागोन 8 निफ्राय 10,000 सिम मोननो हायो सेरसेयाव आरो बे बिफांखौ 15-20 बोसोरावनो मिसिउर जायो एबा दा बेनि पार कुइन्टेलाव 10 लाखनिबो बारा एबा 1 टन जायोबा कर'रनिबो बारा मोनहैयो। दा नंखायनो बे बिफांखौ नोंथांमोना सिनायनानै लाग्रोदो। बे बिफाङानो जाहैबाय चन्दन गोजा। जाय चन्दनखौ जोङो गोजा होननानै मोनथियोमोन सिगांनिफ्राय बे बिफांखौबो आं दिनै दिन्थिगोन जेराव मेराव रज'लाबायो नाथाय बेयो चन्दन बेगरा गोजा गोजा बेखौ जों गोदो चन्दन गोजा होननानै सानोमोन। आंबो बेखौनो चन्दन होनोमोन। नाथाय जोंनाव दा जाय चन्दन गोजा बिफाङा सफैबाय बेयो केरेला तामिलनाडु खोला भारताव मोनो। लोगोसे चन्दना मोननै रोखोमनि थायो मोनसेया जाबाय गुफुर मोनसेया जाबाय गोजा। जाय चन्दन गोजा बे चन्दन गोजा एबा गुफुरा मोननैबो पारफिउम सेन्ट बायदि बायदि रोखोम बानायनायजों लोगोसे चन्दन गोजाखौ मुलियावबो बाहायो। दा बे चन्दन गोजाखौ गायनानै दोनोबा मा लाब जागोन बेनि सोमोन्दै आं फारि फारि नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो बेनि बेसेना बेसेबां आरो गोबाङानो सोंहरदोंमोन कमेन्टफ्राव आरो आं मोननैसो खोथाखौ चन्दन गोजानि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। चन्दन गोजानि साइन्टिफिक मुङानो जाबाय टेराकार्पास सान्टालिनास। बे जाबाय चन्दन गोजानि साइन्टिफिक मुं टेराकार्पास सान्टालिनास आरो बेहा मोननै गुफुर आरो गोजा दङ। बेजों लोगोसे बेनि बिफांफोरखौ बहा मोनो होननानै सोंहरदोंमोन। बेनि बिफांखौ नार्सारियाव आरो बाजारफ्रावबो दिनै जाय बिफां फुलि फानो बिसोरनाव बायबानो मोनो। दाम बेसेनफ्रा जाहैबाय सिगांफ्राव एसे खममोन नाथाय दा बयबो मिथिनाय हिसाबै 150 निफ्राय 800 सिम 1000 सिम बियो एखमबा। दा नंखायनो दिनै आं बे बिफांफोरखौ दिनै नोंथांमोननो फुलिखौ बहा मोनो बेखौबो दिन्थिगोन आरो बेसेनफोरखौबो सोंनानै खोन्थागोन। लोगोसे कमेन्टआव फंनैसो खोथा होनहरदोंमोन बे जाहैबाय बेखौ गायबा हमो होननानै। दा बेखौ गायबा हमो माने हमो हमा बेनि सोमोन्दै आं फंनैसो खोथा होनो नागिरदों। बिफां गायनायावथ' आं दासिमबो हमनाय नुफेराखै आरो जाय चन्दन बिफांखौ दिनै फानगासिनो दङ बे चन्दन बिफां फानग्राखौनो हमाखैबा गायग्राखौ मारै हमनो आरो फाननायाव प्रब्लेम जायो एबा फाननो हागोन ना हाया होनदों आरो बेखौ फानोबा एक्सुवेलि पारमिसन नांगौ। टाउन एरियाफ्राव चन्दन बिफांल' नङा दस्रा गिदिर बिफांखौ जुदि फानोबा जोङो फरेस्टनि पारमिसन लानांगौ आरो किसुमान बिफांखौ एसे टेक्स लायो। दा मेन खोथाया जाहैबाय चन्दना जोंनाव दासो गायहांदों। खोला भारतआवथ' गोदो गोदायनिफ्राय दङ। बे बुस्थुखौ खावनाय हिसाबै फरेस्टफ्राव बेखौ प्रटेक्सन होनानै दोनदों आरो जुदि गावनि पाट्टानि हायाव दङबा बेखौ सोरबाफोर जुदि फाननो गोसोबा फरेस्टनिफ्राय पारमिसन लाबाय एफा एनै टेक्स होबाय फानबाय बेफोरबादि खालामनो हायो। दा नंखायनो बाहाय फाननायाव गिनांगौ बा गायनायाव गिनांगौ बेनि खोथायानो फैया आरो जुदि फैयोबाबो आंनि पाट्टा हायावसो आं गायदों। बिफां गायनायावथ' जेबो बाधा थानो नाङा मानो होनबा बिफांखौथ' बयबो गायनो हायो। जुदि बयहाबो गायना लादोंबा बेखौथ' मोनसे समाव लिगेल जाखागोन। जेरै सिगाङाव अग्रु बिफांखौ इलिगेलमोन दा लिगेल जाबाय। दा नंखायनो रायजोफोर बाहाय बाधा दङ एबा फाननो हायो हाया बे खोथाखौ साननांगौआनो गैया। जोंनाव दाबो प्रडाक्सनानो गैखाया। सोरनाबा हयथ' फांसे देरखोमाना दङबा बेखौ फाननो नागिरदोंबा हयथ' मानसि मोनाखै। जेब्ला बिफाङा मेला जागोन बयबो गायगोन अब्लाथ' बायग्राया अट'मेटिक ओंखारखागोन। दा बेनि सोमोन्दै आं दिनै जाय फुलि फानो बिसोरनावनो सोंगोन बिसोरखौ सोरबा पुलिसा हमदों एबा फाननायाव बादा होदों बेफोरखौ आं दिनै नोंथांमोननो बिसोरनाव सोंनानै फोरमायगोन। लोगोसे आं मोनसे चन्दन बागानबो नोंथांमोननो देखायगोन आरो जि चन्दन बिफांखौ जों चन्दन गोजा होनना सानोमोन बे बिफांखौ देखायगोन आरो हायोबा जाय चन्दन गुफुर जेखौ पारफिउम एबा मोखाङाव फिथरनि थाखाय बा मुलिफ्राव बाहायो बेखौबो आं दिन्थिनो दिनै बे भिडिअजों नाजागोन। नाथाय बेनि सिगां नैबे न'आव गायना दोननाय चन्दन बिफांखौ नोंथांमोननो दिन्थिगोनसै। बे बोसोरब्रै जाबाय आरो बेसेबां गिदिर देरखो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोनसै। रायजोफोर बिफाङा नै माबादि जायो गुदियाव
बेनो बिलाइया दुलुर दुलुर बिलाइखौ सिनायखाबाय गुदियावनो बेसेबाय बोसोरब्रै जाबाय बेयो 12 फुटसो जाबायानो बिफाङा बिलाइया दुलुर दुलुर गोजाखौथ' नुखायो नैबे जाबाय गुफुर नै बिफांखौ नायना लादो गुदियावनो बेयो जोंनाव बारा जानो नागिरा बिलाइखौथ' नुखाबाय आजिखौ नाय बिलाइ बेनो गुदिखौबो नुबाय नै गुदिया बेनो चन्दन गुफुरा पारफिउम एबा बेखौबो माने मोखांनि फिथर जानाय माबानाय फुजाफ्राव बाहायनाय नुनो मोनो बे जाबाय गुफुर बेयो जोंनाव बारा जानो नागिरा बे जाबाय चन्दन गुफुर दा फैनानै क'क्राझार बाजार मेन बाजाराव हाबबाय ओमफ्राय बाहाय बिफाङा बहा मोनो नायदो आं दिन्थिलांनोसै बे जाबाय नार्सारि बिफां फानग्रा ओमफ्राय बिफाङा नैबेलाय नैबे जाबाय चन्दन गोजा बिफाङा नैबे फिसाबो दं नैबे गिदिरबो दं कत दाम लाल चन्दन ना कत दाम इटा 250 टाका बर्डा 450 बाय दामखौ खोनाबायना 250 आरो बै जाबाय 450 नि गिदिरा 450 500 नि बियो कय फुट 10 फुट ना 6 फुट ओरैबो दङ नैबे बेना 150 नि बे जाबाय क'क्राझार बाजार मेन बाजाराव बिफां फानग्रा ओरै दंबावो लाल चन्दन कत हाँ 120 बेसी बोले नहीं आगे वासे ना अरे आपको तो अरे इटा 500 टाका ये 500 नि बियो सिबाय दामा दिनै बारा होनाखै जेनेबा 500 सि मोनदों ओमफ्राय मोनसे खोथा सोंसां बे फुलिखौ फाननायाव माबाफोर उसुबिदा जायो नामा आं सासेनाव सोंनोसै र' माने पुलिसनि प्रब्लेम जायो नामा बेखौ आं सोंनोसै दे आइजोफोरा मोनथिनो लुगैयोना चन्दन बिफांखौ गोबाङा सिगाङाव जाय भिडिअ'आव कमेन्टआव होनहरदोंमोन पुलिसा गायबा हमो आरो बेखौ फाननो हाया नैबे फानग्रानावनो सोंना लानो बेनि दामफोरखौ सोंनायजों लोगोसे बायग्रा दङ ना गैया बेनि सोमोन्दै आं मोजां सोंगोन दा मोनथिना लाबानो जाबाय नोंथांमोना जाबाय क'क्राझार टाउन बाजार गेजेराव मेन बाजार আপনার নামটা বলেন আবু বকর সিদ্দিক এটা লাল চন্দন না লাল চন্দন অরিজিনাল হয়তো তার একটা কথা আপনার জিজ্ঞাসা করা লাগে তার মানে মেন কথাটা হলো অনেক লোকে ভাবে লাল চন্দনটা মানে ধরে মানে এইটা গাছটা গাড়লে ধরে এরকম ভাবে আর কি এটা হয় এটা তো গালে না ধরে না তা আপনারা তো কোনোদিন প্রবলেম করে নাই না এটা বেচার জন্য প্রবলেম করছে বেচার প্রবলেম নাই না তাহলে গাড়ার কি প্রবলেম আছে হাজার হাজার বিক্রি হয়ে আছে ওইটাই তো কথা না অনেক লোকে ভাবে আর কি ওইটা গাছটা আমি নিয়ে আবার বাড়ির গাড়লে আমার এই পুলিশে ধরবো এরকম আর কি ওটা অনেক লোকে বলতে পারে ঠিক নাই ওই জন্য दाथ' मोनथिबायना रायजोफोर गायनायाव प्रब्लेम गैया फाननायाव जुदि प्रब्लेम गैयाबा गायनायाव मा प्रब्लेम थानो नङा रायजोफोर ओमफ्राय एसे दामखौ सोंना लानो इटा कत इटा सत'टा এটা ফিক্স দাম 100 100 টাকা টাকা बे फिसाखौ 100 नैबे এটা এটা আছে 220 আর এটা বড়টা 400 আমি এখন লাস্ট একটা জিজ্ঞাসা করি লাল চন্দন গাড়ার পরে অনেক লোকে বলে কিনা মানু নাই এটা সত্যি মানু আছে আপনার কাছে কোনো জানা লোক আছে তাহলে কি তার মানে আমার অনেক কমেন্টে জানাইছে আগে একটা ভিডিও বানাইছিলাম তো কমেন্টে জানাইছে দাদা আমার বাড়িতে অনেক বড় বড় মানে অনেক বছর হলো চন্দন লাল চন্দনের গছ আছে এটা কিনা লোক আছে নাকি এটা জিজ্ঞাসা করছে মানে सोंहरदोंमोन सिगाङाव बिफां बायग्रा गैया होननानै आं बेनि नाम्बारखौ होनोसै दा कन्टेक्ट नाम्बारखौ बिना लानोसै बे कन्टेक्ट नाम्बाराव रायज्लायनो हागोन जुदि बिफां गिदिर दं होननानै सिगाङाव कमेन्ट खालामदोंमोन बिथाङा मानसि दङ होनदों माने गोजा चन्दनखौ बायग्रा
नामটা কি বলছেন আপনার? আবু বকর সিদ্দিক। आबु बकर सिद्दिक बे क'क्राझार बाजारावनो बिफां फानो ओमफ्राय बेनाव मानसि दंमोन दा ओंखायनो बिथांनिफ्राय आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हानोसै नोंथांमोना रायज्लायनो हागोन আপনার नाम्बारটা मबाइल नाम्बारটা বলুন 84 84 86 84 8486 8486 হ্যাঁ 77 77 6 6 008 008 नोंथांमोनाथ' बे फानग्रानि बिबुंथिखौ नुखाबाय फाननायाव जेबो प्रब्लेम गैया जेब्ला गायनायावलाय माथो प्रब्लेम थानाय नङा होमबा लोगोसे दामफोरखौबो दिनै बाजाराव एसे गोबां ओंखारनायखाय दाम 80 थाखानिफ्राय 500 सिम होननाय नुनो मोनबाय लोगोसे जाय बिथाङा दिनै फुलिखौ फानदों बिथांनाव बायग्राबो दङ होनदों बिफां गिदिर जुदि दङबा स्क्रिनाव नाम्बारखौ आं होखाबाय नोंथांमोनहा बिथांनिफ्राय कन्टेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो आं दा फैनानै सिगाङावबो होनखादोंमोन चन्दननि बागान दङ मोनसे होननानै बे बागानाव सफैबाय दा बागाननि नोंथांमोन देखायनोसै गामि खाथिनि मानसिनाव सोंनायाव 7-8 बोसोरसो जाबाय होनदों ओंखायनो नोंथांमोना बागानखौ नायग्रोदो बागाना 7-8 बोसोर जाबाय होनदों बर' मानसिनि ओइ फांसेखौ नायदो नैबेनो बे जाबाय चन्दन गोजा बागाननि बिफांफ्रा नुबाय बै सिगांनिया एसे गिदिर देरबाय बै फांसेया नैबेनो बागान बे जाबाय चन्दन बागान आरो बियो लामा सेराव दं नै जायफोरा बिथांमोना बिफांखौ गायबा गियो पुलिसा हमगोन सानदोंमोन नै नायदो दा नै बागानखौ नोंथांमोननो आं दिन्थिफैबाय बे चन्दननि बागान ओंखायनो रायजोफोर बागानखौ मेन लामा सेरावनो 8 बोसोर जासिगोन होनदों गिदिर जाबायानो नै आं दिनै नोंथांमोननो चन्दन गोजानि बागान फुलिखौ बहा मोनो बेसेबां लायो आरो बायग्रानि कन्टेक्ट नाम्बारखौबो स्क्रिनाव होखाबाय लोगोसे जायफोर बिथांमोना गायाखै गायना लादो गोजा चन्दन जाय चन्दनखौ गायोबा 15-20 बोसोरनि उनाव नोंथाङा जाथ्राबाबो 50-60 लाख मोनहैगोन गायनानै जत्न'खौथ' खालामखानांगोन दा नहाय रायजोफोर आं दिनै जा हायो फुलिनि दाम गायजायो गायजाया पुलिसा हमो हमा बेफोरखौ गासिबखौबो आरो अबहाय मोनो आरो बायग्रानि कन्टेक्ट नाम्बारबो होबाय बेखिनिखौ बुंनानै दिनै आं भिडिअ एसेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै गोजोन्थों।